ano je tini kaisa press meet khainani bagui ang kaisa srang satina maringkhuka prothoma ang puila srang satina ani khabai khubai ani hanjamo bona yephago tini kaisa ang press ma khaina aro kaisa ma saika media ni biskama phaika je Tripura ni Tripura sara je nai tungnai ra joto ebong ani party ni Tripura muthani joto warriors rauna ang sanani musugo जों कायसा 2019 जखन त्रिपुरा मुथा महाराज बाय जों लगेल लायनाय हिय महाराज ना थांलायखा जों महाराज जखन कांग्रेस तंखा जों कांग्रेस हिनो सामु तांलाय माने परिया जों महाराज जखन सीएबी नि विरोधी नीति बिनि ऊपर साप लायखा नकलाय बर ना खबेका जों एनजीओ हि रायसाका ए 44 रायमा बेलियो नायदि कायसा त्रिपुरा मुठानी कुनु जगह पार्टी ऑफिस खाइजानाय खरै तो कालियो 12-13 जन बरु खाइसों आनी दुकान कायसा राम त्रिपुरा मुठानी पार्टी ऑफिस खाइए तिनी असुजरा सफाई खाइए पजाइए नकलामिया 1 तारियाव पहिला मेगा प्राय 4:30-5टा समनि रावनाय आं गरिति फिया आं तो कायसा फिसारि थानि आखमानि एकलाय फरेनि त्रिपुरा मुठानी प्रेसिडेंट बाना रिंखा नि आबाय बसा थानाय काय ओ समयो साइमा लस थाइनैबा और गाइब थमानि परियो तमा खेका हालायकलाय बीजेपी रावबो दङ प्रति कमिटी 5 जन 3टा पार्टी नि खाइए तो और जे थाय हामानि परिया आनो जे एमन अपमानित खाइकाबो औरनि नों एरना आखै माथनाय जे ननितारियां एमएलए एकलाबो कायसा एमएलए उय कायसा वारियस न अबहाय जे सामामानि अब किन्तु लोगोरा अपना आनी पार्टी जे इंगनारा वारियस रावबो बिजिनानै नांनाय सिनानि नांनाय बिचार विश्लेषण खायनाय आं कायसा किन्तु पार्टी सिनियर जखन आरो एनजीओ खायतो बस नन्दितारियां तो आइफो कसिखरिखौ जों आइफो नायदि कायसा नारो मीडिया नि माध्यमनि आं कायसा सानि मुसुओ कोइनि मुसुओ ए रायमा बेलिया जतो जों एनजीओ हयतो पार्टी खायका 2021 जखन एडीसी दखल खायका त्रिपुरा मुथा आनार चिन्ह लागाय 63 दिन माथाया कोनो वायलेंस करे और जाति कोनो डिवाइड करे जाति बे जाति कोनो निने ताइका म कम्युनल नि काउकाया तिनी विधानसभा निर्वाचन पाइमानि परिया तो जतो जगह कम्युनल म किसाखलाय रिया त्रिपुरा सकमा अबहाय उंलाय थांगा तमानि कारण अबहाय अब आं कायसा जे चिनि जतो त्रिपुरा मथानि राव आं अबनो कोइनानि मुसुओ जाते वायलेंस न अबहाय खाइए कम्युनल तिनैना तारातारि बद्ध खायनानै बागै दिनै रियां त्रिपुरा सकमा त्रिपुरा अबहाय तमानो होनबा एत दिन तो जों शान्ति भाबि खायलाय फैयो जे रियां रावनि फैयोसों जखन बबागरा दिल्ली बाय थांकाव साफुआ जखन एग्रीमेंट उनखा एकर्ड साइंस उनखा बानि बायबा आइफो जों बसु बावनो ओइ गन्दा सरागा गन्दा तिसा बाजारा जों बसु रेली खायलेखा त्रिपुरा रियां मिलि लायो आइफो तो कावकाया दिनै कायसा बर' ओ कमिटिया करै बख्लाय और मा दङो नोंलाय मध्यम रियां एस प्रेसिडेंट आंबो नों हिया नोंलाय सेब्रुले मा दङो आंबो कायसानि सिनियर लिडार आं खायकेनो आखरे ह अबनो कायसानि दुख प्रकाश आं सानानि मुसुओ अबहाय जाते ए जे सिनि नन्दिता मैडम नि कोनो आं सानानि किसा नांखा सानानि मुसुया बिनि खूब बिखुबुइ दं बिनि हन्तियै निज समर्थन करे बिनि एलाका ग तो थानाय विधानसभा ग साया नैया 29 दिन सन जे साया नैया कैंपिंग के दूर तो दूर ना मीडिया राव जतो छियो साया नैया इस असुखे काबना असुखे तिसाका तिनि लामा हैयासिनी प्रार्थमा उइ तो रोगी उंगो सोगी उंगो बुला थाइसाइ सुनो सो कियार खैजिया नाइजाया सं कुनो हेल माया अबनि बागै ए जे निनि जातिगत जे कक्सामानि अबनो बडो खैनानै नांनाय आनि कखलाय अबया हिया हंक्लाय पार्टी बाहायजार पार्टी आं साइजा बहाय राजनीति उंखायमा एक दलखाय माहागो आरो एक दलखाय बुमुगिरि बादि माहाया अबनि बागै आं ओइ संबाद मीडियानि सिगां सायखनारगो आनि 19टा विलेजनि विलेज चेयरमेन राव जतो दं मनिटरिंनि बराबो से अबहाय बिखुबुइ दङ मनिटरिंग विलेज चेयरमेन मनिटरिंग कमिटिनि विलेज चेयरमेन रनजित सिनिग्रा याबा नों सबै संगो मने हेल्थ हेल्थ दूरे कावबा नोंला किसुदिन आपने साका 2-3 मास नाय आनि लामा कायसा हैया मैडम लाबो नै सब प्रब्लेम सगादो आनि वासाबर रखा
अलखाय सागा माइदामनो नांबा साब्रै रोजाबले नों साबनो नायना नांब्ले आनो सागा करिया निकलाय जोंलाय बना बिनि बाय साया नैया कष्ट खायो दिनै महाराजनि आइडियोलॉजीनो नायखोय जों बनो पास खाय रखा गायसो तब पास खायमेन तमा अपराध बासिनि बना जुओ जे कम्युनल हिंग में जाबनो बदमा खायनाय अति सत्य बदमा खायनाय बद खाया गा अबाहाय तो राजनीति खायलायनिया बर महाराजानि जों तब महाराजानि आइडियोलॉजी तै दङ महाराजानि नायखलमोनो नायखलाय दङ जों जत वारिसराव जाते अबाहाय उनियाते बिसखाङा ओइ अबना आनि दुख प्रकाश आं बिसा सानानि मुसुगो जाते अबना तारातारि जे लिस्ट गोनांखाय मा लिस्ट करिब्रो ओमफ्राय बसामा दङ आरो बसामा दङ बर्तमाननि कारण अबाहाय मैदोमरियाबो सेम आंहाय कमिटि करै बा पाँचजना आंबो आरो करै इनक्लाय से मैदोमरियाबो आरो आखै थानाय नांमानि इनक्लाय नखाय लारो आखै लारो इमा कमिनाल दै ना तमाहिनाय बे अबना आं जत वारिसरा सानि मुसुगो आं बिसि साया अबु साइना आनि गाव अर्न पेरनाथा आनि परिचय आं कायसा उत्तर गंगा तैसानि एडीसी विलेज मनिटरिंगनि चेयारमैन नोंलाय आं पार्टीबो सिनियर लीडर प्रथम इन्जय हेते ताइ फैजा आं इरा आइफो जों जखन तांफो कायसासे करे खत्र रियां दङ आनलगिया राजेश त्रिपुरा दङ नोंलाय आइफो तो आरो दङ हरीश देव वर्मा दङ नोंलाय अबनिबा आं जतनो कयो जे चिनि त्रिपुरा मथा पार्टी जों खाय फैमानि परेया जों जखन ताबो अबनो आं कायसा कयनानि मुसुओ इमनो जाते ए रायमा बेलिनि अबहाय जे डिवाइड खायमानि ना अबनो तारातारि सेंट्रल कमिटि राव नायै आं सार राजेश त्रिपुरानबो कयनि मुसुओ अबनो ए न्यूज चैनल माध्यमे जाते इमनो तारातारि आसुगे प्रब्लेम सल्व खायना नामाय खायाखै इमाहाय डिबेटिंखाय नेक्स्ट जेनेरेशन जों पार्टी ब्राय खाय चालाय थानाय ए राजनीति बुबो हाय अंखा अबनो जों रिलामिया अबनो बा आं सेंट्रल कमिटि राव कयो जा महाराजानि आरो बा कयो आइमना इमा जतिनि अबहाय अंलाय गैसो महाराजानि आरो परवर्ती समय जों महाराजानि आरो भाब थाइमा कासलो नाय काउन्ट तैये हामबाय जतना खुलुम खाजो तो न स्वर्णकमल ज्वेलर्स नि बखाक्तै त्रिपुरा हासिनि जतो लुकुरग न आनि खाका हम याफरो ओ स्वर्ण अक्षनो तै फाइनि फर्स्ट मे निशमी 11 मे जरा नरगनि बागे ऑफर चेंगे रजांनाय स्वर्णकमल नि उदयपुर ते अगरतला शोरूम ओ ऑफर तंनाय फ्रांस पाइथानी 300 ऑफ ते डायमंड पाइथानी पर ग्राम 100 ऑफ टी लोगेओ तंनाय 100% मेकिंग चार्ज ऑफ मेघालय की ड्रॉ तौनाय रांजर नि नेकलेस ती रांजर नि पैसा ती बम्पर ऑफर तौनाय डायमंड रिंग आइब्रुम न तौनाय रांसाक नि कॉइन ती शकत बोरो जांनाय फाइडिंग केन जो तनो न लाम शो खाम बाय लेम्बोसरा बागबारिव तंमा राजश्री कॉलेज ऑफ एजुकेशन एंड स्किल कॉलेज त्रिपुरा हापांबाई गसुमुं मानजाक ते त्रिपुरा यूनिवर्सिटी एफिलिएटेड एबा रुंखुंगो चितकजा कायसा इंग्लिश मीडियम कॉलेज और फिजिक्स केमिस्ट्री मैथमेटिक्स बोटानी जियोलॉजी ह्यूमन फिजियोलॉजी जियोग्राफी इंग्लिश ककबरक पॉलिटिकल साइंस हिस्ट्री एजुकेशन फिलॉसफी सोशियोलॉजी और सब्जेक्ट रक परिरजागो और रुंनो कतर परने रंगनो ऑल इंडिया कम्पिटिटिव आमजमुरंनि बागैबो मागनांनो फोरोंजागो रोंसुनो रंनि बागै थगै जुदा मेंटर तंगो ते तंगो बास मालखुनि सेबसाब तंगो कुचुक ब्रेमनि लैबोरेटरी स्मार्ट क्लास बाबाय बुरै नायथक खरांजाक तंबरनि बिसिंगो संजाजाक राजश्री कॉलेजो खास रांगैनो साबसुतरा नबचावै लेखाफोरा खलाय मानो हायके लेरेवै तिनिनो फायदि निनि आनि जतनि कॉलेज राजश्री कॉलेज ऑफ एजुकेशन एंड स्किल निकुमा बागबारी लेम्बोसरा त्रिपुरा ककदुक नंबर 9873673875